खेबसेआव बरायावनो थावलायबाय आंनिसै जोङो नै कलेजनिफ्राय दा ओंखारलागासिनो आरो ज'नो दिनै नोंसोरथ' मिथिखाजोब्बाय ना लोगोफोर इन्टारनेशनेल नलेज फेस्टिभेल जागासिनो क'क्राझार बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बेखायनो जोंबो कलेजनिफ्राय नै थांनो नागिरबाय बासआ बैयाव दङ लामायाव थांनोसै जोंबो लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर मा सोलोंबोनो हायो सोलोंना फैसै जोंबो गोसोआव लानो हानाय ओइ आदा थांबो फैद' नुग्रासै बेखौ क्लास होथेबाय थांगासिनो जोङो लोगोफोर नै जोंना कलेजआ टिं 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 बारा मानसि गैया माने मैया मानसिफ्रा मैया खावसे थांदों आरो गाबोन थांगोन समफोर थांगोन थांगासिनो थानोसै जोंबो बासआ बैयाव दङ बासआ माने नैबे लामाया एसे गुसेब नालाय बासआ सोजाया आरोना थांनोसै जोङो नायलांबाय थादो लोगोफोर बिदिब्ला थांसै लोगोफोर बास फैबाय चलो चलो तुमको बुलाओ या पल के बिछाओ कदम तुम जहाँ जहाँ रखो ज़मीन को आसमां बनाओ मिल गया रे से सजाओ इतना गंदा गाना गंदा नहीं है अच्छा है ओ मिल गया पोस्ट किया रे यूनिवर्सिटी इतना सारा Hi guys, welcome to Nizam's vlog. Nizam say and me welcome to Mumbai fui bây Mumbai audition देखो थांगासिनो दङ मेरा आज अपॉइंटमेंट है ना इसलिए आया नायलांबाय थादो लोगोफोर नै मोनफैबाय जोङो इउनिभारसिटिखौ मोनफैबा औ Hall 2 हाबफैबाय eat If you hear me, I just want to know, this is going to help me know who is here. So I'm going to do this very quickly because our time is short and we're running a little behind. So, if you were born in Assam, please stand up. Okay, thank you. That helps me. Now sit down. If you understand the Hindi language, please stand up. Please stay standing. If you are a faculty at a university in Assam, please stand up. Teachers, university employees of any kind, stand up. Okay, if you, I see some thinking maybe you should stand. I think if you think you should stand, you probably stand. Let's see. If you are like me and you're not a student anywhere, but you are a lifelong learner and want to keep learning, please stand up. And if you're not learning... Okay, thank you so much. I think that video just gives you a quick little summary of the things that we do in Haiti. Basically, it's a plastic trash that's a water bag, a sachet. Here in India, we often have milk. लोगोफोर जों नैबे राजानि न'आव थांसै नैबे न'आव एसे हाबनानै जोङो
सिनेमाफोराव फैनाय बायदि मोनदोंना नुनानै Explore and feel the adventure. Bodoland Tourism. Discover a land untouched. अच्छा लगा ना देखिए टेस्टी टेस्टी अचार है अचार को कैसे बोलते हैं इंग्लिश में अचार मीठा लाओ माने मेगन नैबे खना खनाया बिराद मानो आंना सम ओमफ्राय लाबाय आङो मेगन माननायनि खथ' मोजांनो सानथामजोंनो गेरेन्टि मोनोनो ओंखायनो लाबाय आङो 60 थाखाल'मोन नालाय लाबाय आं दाख्लि जोङो गोदान लाखिखादोंमोन ओमफ्राय खनसे होदोंमोन आं प्रमान मोनथ'वाखैमोन नालाय ओंखायनो थेवबाबो बेखौ लाबाय आङो ओमफ्राय नैबे बिजाबखौ लाबाय आरोना लोगोफोर थांनोसै जोङो दा बास गाखोबाय थांनोसै माबायदि मोनखो कमेन्ट खालामहरदो लोगोफोर आरो नोंथांमोना फैयाखैबा फैबानो जाबाय 1-2 दंबावो प्रग्रामा जों 28 खालि फैदों नालाय नोंसोरो फैदो लोगोफोर सेमिनारफोराव हाबदो एसे बाय अच्छा बहुत अच्छा लगा ना इसके चैनल को क्या करना पड़ेगा बोलो सफा करें बाय बाय